दा NDFB साफ्रामबो NDFB केसजों बुरलि जानानै केसनि बुरलि जानानै दंजोबो मा बाद फाननानै केसाव थांगोन दे नोंजों सापर्ट होनानै नङा होमबा नोंजों सापर्ट होनानै नोंहा गारि मटर गाखो गेबला बेरायगोन बै NDFB सोद्रोमाफोरा केस गोनां सोद्रोमाफोरा गासिबो धोन सम्पति फाननानै कर्ट गाहैबाय थानांगोन नामा नोंथां नोंथाङा मा एन्सार होगोन कमेन्टआव लिरना हर नोङो फेरेंगा सार सिदा होनबाय आङो दिनै आरो प्रमद बर' सारखौबो बुंगोन आङो नों NDFB निफ्रायसो सुबिदा मोन्दों नों सासे चिफ जानो मोन्दों नाथाय NDFB नि केसखौ नों मानो फोजोबना होआखै प्रमद बर' सार दासिमबो NDFB आ दिनै बिमा बिफाखौ नुवाखै दासिमबो जेलाव आनि थानि दङ बिसि फिसानि मोखां नुवाखै सोरनाबा हिनजावफ्रानो नेनो हायैनि खारबावबायसो होमबा दिनै नों मानो एथ' असान्थि खालामदों सार सासे चिफ जालायनानै नों बे खामानिखौ मावनो हाया सासे सिगनेटरि जालायनानै सासे उइटनेस जालायनानै नों मावनो हाया होमबा नोंनि गोसोआ मोजां ना गाज्रि सार आं नोंखौ बुंहरगोन फाग्ला जादों आं दिनै फाग्ला जादों नोंथांमोनहा गावफैनोबा गावफै आंखौ नङाबा आं बखिबाय थागोन मानो आं थांनानै थानो गोसो गैला बे बुहुमाव आंहा जेबो गैला मा फाननानै थांगोन आङो 18 थारिखआव 17 गाखोनांगौ नों मानो फोजोबनानै होआखै प्रमद बर' होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगासिनो नाथाय आं बेखौसो सोंगोन नों बर' नङा होननानैसो नोङो थाइसे थाखा सोरनोबा केस गानायनि बेलायावहाय सोरनोबा हेल्प होफेरनाय रेकर्ड दं नामा प्रमद बर' सार दंना गैया नोंहा बेबादि हेल्प होनाय माबा मोनसे गैया बेखायनो आङो साफ्रामबो NDFB खौ आं खावलायहरगोन मानो होनबा बिथांमोननो जों जाहोबाय थानो हाया बिथांमोननो जोङो खामायहोबाय थानो हानाय नङा गासिबो NDFB निफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय पलिटिकेल पार्टियाव ग्रोम ओंखारजोबनांगौ आरो UPPL होननायखौ नामखौनो जों खोमोरनानै होनांगौ अब्लासो सान्थिया फैगोन ना अब्लासो सान्थिया फैगोन दिनै NDFB आ नाङै नांनानै जादों सोर जादों बे मानाव गेदेर प्रमद बर' सारा जादोंना जायाखै बे मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारा जादोंना जायाखै NDFB निफ्राय दङ सानै साथामसो नंगौ डिपुटियावबो दङ इमावबो दङ बुंहरगोन गबिन्द सारखौबो सिद्धाखौ बुंगोन आङो आं 18 थारिखआव माजों एटेन्ड जाहैगोन ना आंखौ खानानै लांजानो लुगैफिनदों नामा नोंसोरो नोंसिनि सिमाङाथ' बेनो मोनसेबो स्किम हराखै नोंसोरो बिराद मिजिं दंमोन आंहा बिराद आसा दंमोन आं UPPL आव थानानै फैनायनि उद्देश्यआ बिराद गिदिर सिमां दंमोन आंनि केसआबो जोबगोन आरो आंनि NDFB आव थानानै जेनाखि हा फाननांनाय बेबो रिकभार जाफिनगोन होननानै नाथाय नोंसोर मानो थगायालै सानबेसे थगायना जानो नोंसोरलाय सानबेसे थगायना जानो नोंसोरो दिनै नोंसिनि थगायनायनि बेलायावनो सारा दुनिया सारा BTC हालामनि रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मानो आसि थुयै बुंदों नोंथांमोननि मावनाया जायाखै नोंथांमोना रायजो राजाफोरखौ अननो रोङाखै नोंथांमोना रायजो राजाफोरखौ सिबिनो रोङाखै नांगौल' भट नोंसिनो देरहानांगौल' भट नाथाय देरहाखांनायनि उनावहाय बै रायजो राजाफोरखौ सनमान होफिननो रोंदों नोंसोरो निउ इयारनि पिकनिक जानायावबो नोंसोरो डिस्ट्रिक्ट कमिटि आलदा ब्लक कमिटि आलदा अबेबा हाजो खनायाव अबेबा हाग्रायाव जाखुमा हैयो नाथाय रायजो राजाफोरनो जाहोदोंना रायजो राजाफोरनो मालाबा निउ इयार पिकनिक जाहोनाय रेकर्ड दं नामा नोंस्रा बुं नोंसोरो बे UPPL सरकारा मालाबा जाहोनाय रेकर्ड दं नामा नांगौल' नोंसिनो बहुत नङा होमबा मानो इसेबां थगायबाय थादों नोंसोरलाय लासिंसिंलाय जाम्बा जाम्बियाबो आजिखालि जाम्बा जाम्बि नंला बयनावबो खर' दंसै बयनावबो मेलेम दंसै दानि जुगा बिगियान जुगनो
खोथा बाथ्राजोंल' गोदै गोदै बुंफ्लाबाय थानायखौ रावबो खोनासङा सिद्दा बियो सिद्दाखौ आं बुंदों दिनै नाथाय जोबनायाव आं बुंगोन मानो इउपिपिएलआ एबार हारसिङै सरकार दानो हायोबा सरकार जागोन नाथाय लगायनानै मालाबाबो सरकार जानो हानाय नंला इउपिपिएलआ रायजो राजाफ्राबो बेखौ सिन्था खालाम गासिबो जनजगस्ति जेसेबां बिटिआर हालामाव दङ एनडिएफबि लानानै एकर्ड जानाय हिसाबै एनडिएफबि सरकार फैगोन एनडिएफबि बेकग्राउन्डजों जोनोम जानाय जेनाखि अट'रेक्टिभ पार्टि अफ बड'लेण्डआनो सरकारखौ गठन खालामगोन बे 100% बेखौ रावबो हमथानो हानाय नङा आरो बेखौनो बुंबावगोन बेनो फार्स्ट बेनो लास्ट रायजो राजाफ्राबो अनसायजोबो दा साफ्रामबो रायजो राजाफ्रा अनसायजोबो सरकारजों थालायनायावनो जों जेबो मुलाम्फा गैया जेबो मोन्थाय गैया होननानै गासिबो थगायजाजोब्बाय होननानै बेखायनो गैयाथाय गैया सरकार गैयै अट'रेक्टिभ पार्टि अफ बड'लेण्ड जायखौ होनना बुङो एपिपि बेजों थानायानो मोजां जागोन बेखौ देरहासार खालामनानै सरकाराव लाबोनायानो जोंनि थाखाय मोजां बे थगायसुलाफोरजों जों थाला होननानै बयबो बुंजोबो बयबो सावरायजोबो नोंथांमोनहा नायबाय था बिसास खालामाब्ला सरकारा सोर फैगोन बेखायनो आं खावलायहरो साफ्रामबो जनजगस्ति रायजो राजाफोरखौ बे थगायसुला पार्टिजों थानानै लाब गैला एपिपिआव फैजोब एनडिएफबिआ एसे गोबाव गावनि थै मोदोम जिउ होनानै नांदों सोरनि थाखाय साफ्रामबो रायजो राजाफोरनि थाखाय नांदों दा बे हिसाबैनो साफ्रामबो रायजो राजाफोरखौ दिनै सिबिनो सनमान होनो थाखायनो एपिपि पार्टिया जोनोम होदों मानो बिथांमोनखौ जोङो सिबिनो हायाखै बिथांमोनखौ एनडिएफबिआ सिबिनो हायाखै खारन मानो मालायनि पलिटिकेल पार्टिनि आन्डाराव थानानै मालाबाबो सिबिनो हाया गावबो नेवसिजागोन आरो बै गुबुननि थाखाय सानदोंबाबो बे मालाबाबो जानाय नङा होननानै आं सानो आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय।